Hello everyone, good morning, kulumbai nwngtang bयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय दा फुंनि 6 बारबाय ओमफ्राय आङो सिखांबाय नै ओमफ्राय सासे नै उन्दुगासिनो दङ दिनैहाय बेना इभिनिं डिउटि नालाय ओंखायनो एसे गोबाव उन्दुनो मोन्दों बेयो ओंखायनो उन्दुथोंसै फोजाबथ'नांगौ बेखौहाय ओमफ्राय दा दिनै आंनि भिडिअ'आवहाय 4 months प्रेगनेन्सिनि आंनि रुटिनखौ लाबोदों नोंथांमोननि गेजेरावहाय दा जुदि नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो आं दिनैहाय आंनि सानसेनि रुटिनखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन Hello. Empty stomach and lots of water. That's it. आङो मोखां सुनानै फैबाय नै ओमफ्राय दा आङो स्किन केयार खालामनोसै फार्स्टआवनो नै गुड भाइब्सनि टनार इउज खालामो Good vibes ni vitamin C serum Ole moisturizer Next, Dukuni sunscreen. Last skincare. Try lip balm. It's purana strawberry lip balm. Ready for today. Pimples ओंखारदोंना आंहा मोनायाव मोजां उन्दुनाय जायाखै ओमफ्राय स्किन केयार मोजां खालामाखैमोन आङो ओंखायनो बिदि पिम्पल्स ओंखारनानै दङ नै बेयाव आङो स्किन केयार खालामखांबाय ओमफ्राय नै काजुजों आलमन्ड जानो नागिरदों आंथ' जानो बाखायो ओमफ्राय उफाय गैया बेबिखौ साननानै आङो बेखौ जायो आरो दा जानोसै आङो ओमफ्राय नै ब्रेकफास्टनि थाखाय आङो ओंखामाव आलु होखाबाय आलु बाथोन जानोसै दिदोमजों आंजोंल' जायो नालाय मामिमोनाथ' फुङाव ओंखाम जाया दा बेखौनो आलु बाथोन खालामनानै जानोसै आरो दा बेनो जोंनि ब्रेकफास्टआ दिनैहाय आलु बाथोन ओमफ्राय अमलेट लाबाय आरो दा जाबाय जोङो
आङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै फुङाव आंहा बेखौ लानांगौ भिटामिन D3 केपसुल बेखौ लानांगौ ओमफ्राय दा माने साइनास जादों आंहा ओंखायनो मुलिफ्रानो एक्सट्रा बार्डन बिराद गोबां जानानै दं साइनास जानायनि थाखायनो ओरै प्रेगनेन्सिनि ओरै साइनासनि बिदि आरो बे साइनासनि नैबे संख्रि बायदि मोनसे मेन्थल होनदों मेन्थल LP बेखौ दै गुदुङाव होनांगौ बिराद खस्थ'हाय साइनास जाबाबो मुलिफ्रानो बिराद बुरजा मोनखायो नै बिदि ग्लासाव होनानै बेखौ ओरै मेगन थेगन आलौ हैजोबखायो नै ओरै थांजोबो सिगांथ' मालाबाबो गैयामोन आंना साइनास ओमफ्राय दा प्रेगनेन्सियावहाय मारै मारै साइनास जालाबायखो मिथिया बै गन्थं सिङाव मोनसे मोदोम बायदि थायोना बेनो आंना ओरैथिंना मोनसेना एसे बुनानै दंमोन आरो बेनि थाखायनो आं जि खर' सानानैनो सिखांनो हायामोन बिसिनि थाखायनो दा एसे मोजां जाबोगासिनो दङ ओमफ्राय मुलियानो देन्जार गोबां माबा माबि दं दावखोजोब्बाय बेनि उनावहाय नैबे बेखौ गन्थंआव सोनानै लानांगौ ओरैबो बेबो ओरैबायदि गोखा खुगा ओरै गोदोनायाव जानाय बायदि मोनफैना ओरै गोखा मोनजोबखायो बिदि बेखौ सोनानै लानांगौ ओरैबो बेनि उनावहाय नै आरो बे दंबावो दे बेखौ सोबनानै लानांगौ चक्लेट बायदि बेबो जि गोबाव थाङोहाय थाब जोबखाया ओरैबायदि गोबाव सोबबाय थानांगौ खुगाखौनो बोरैबा मोनजोबखायो सुखुवा एसेबो दा फुंनि मुलिया बेयावनो जोबथ'बाय आंना 10:30 जाबाय नै ओमफ्राय आं दा गाइखेर लोंनो नागिरदों केसर एसे होबाय बेखौ लोंनायसै आङो दिनैनि भिडिअ'आवहाय स्पेशेलि आङो मा जागोन आरो जेनेबा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो थाब माबा माबि जानाय जायो मानोखि आं बिराद ओंखाम उखैयो दा नोंथांमोना जाज खालामनाङा बिदिनो जायो प्रेगनेन्सि टाइमावहाय ओंखाम उखैबाय थायो दसेनो माने एक टाइमावहाय गोबां जानो हाया ओंखायनो एसे माबा माबि जाबाय थानांगौ जायो दा जाज खालामनाङा नोंथांमोना लोंनोसै आङो बेखौनो रावबो गैया न'आवबो हारसिंसो थांजोब्बाय आङो गाइखेर लोंखांनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय दा 11:00 जानोसै ना ओंखाम संनांसिगौ ओंखायनो आङो एसे बहल नागिरहैनो होननानै फैदों नै सासेबो फैबाय ना लायदोंमोन ना फैबाय आं माबा बहल लायनो नागिरदों मा लायनो बहलजों सानसै नङा बहलखौ ओरैनो संसै ओमफ्राय नाखौ स्रेम अखा हानायखाय आं गिलायबायमोनहाय हारसिंनो न'आवहाय रावबो गैयानो थेंक गड फैबायना थाबनो ओमफ्राय बहलानो माखासे खानाय दंमोनहाय ओमफ्राय माबा गेसावजोबसैहाय ओंखायनो एसे खादेरनो आङो नै बेखौनो खाखानोसै मोखांनिखौनो नै जोंना थाइबेंबो दं आयौ मोनसे बिराद गिदिर जाबाय नै बे खेंखायसो
बहल गैला माथो बिथिंसो दं नामा गोरलै जोबनै गोरलैखौबाबो थाइफा थाइनै लानांसिगोन बेखौनो एसे नांगौ थोआखै माने एसे खाखानाय दंमोन माखासेया गेसाव ओंखायनो एसे खादेरनो सानदां बेबो लाजागोन खेंखाय जानो दिनैनि सिम्पोल लान्चआ बेनो जाहैबाय नै ओंखाम मोनखांनानै दा 1:30 जाबाय दिरुनाबो थांनांसिगौ ओंखायनो जोङो ओंखाम जाबाय आरो नै मुलि लोंखांजोब्बाय आङो नोंथांमोननो देखायासै आङो फुङाव जेरै लोंदों बेबायदिनो बस्थासेखा मुलि लोंनांगौआनो ओमफ्राय दा 1:30 बारबाय अलमस्ट 2टा जानोसै दिदोमाबो डिउटियाव थांसै ओमफ्राय आङो दसे न'आव फन रायलायहरनोसै मामिजों आगैजों ओमफ्राय दसे उन्दुनोसै बेनि उनावहाय नायलांबोदो नोंथांमोना डिउटियाव थांनो ओंखारबाय नों दे आं हारसिं जानोसैलाय बाय बाय टेक केयार बेलासि जाबाय एन्ड आं मेंग' जानो नागिरदों नै गोदैथार मैया जानायाव बिराद गोदैमोन आङो नै दसे इभिनिं वाक खालामनो ओंखारलांबाय बेलासियाव बिदिनो 20 नङाबा 25 मिनिट्स बिदि थाबायो आङो माने जोंना लामायानो गोलावखा नालाय न'नि लामायावनो थाबायबाय थायो आरो आङो ओमफ्राय बिदिनो थाबायबाय ओमफ्राय 5:30 जाखाबायमोन नालाय टाइमाबो ओमफ्राय दा थाबायखांनानैहाय फैबाय मामिमोनबो फैबायमोन आङो साहा लोंफैबाय नै लोगोफोर नै दिदोमा दा सफैबाय 10टा जालायनोसै माने 10टायानो जाखाबाय 9:30 सफैखादोंना बियो ओमफ्राय फ्रेश जाबाय माबाय 10टा जालायबाय नै रिभिजनबो देखायनांगौसै गस्ला देखायखाबाय आङो नै मेंबाय ओमफ्राय मामिमोना नेनो बानानैहाय उन्दुग्रोबाय बिसोरो ओंखाम जानानैहाय दा जोंबो ओंखाम जानोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो आंबो दोनसै नोंथांखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय